बे जोनोमावथ' बिपिएफआ आंखौ लांनो हाया उल्था बिपिएफखौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएलआव लाबोजोबगोन खाम्फाना कुफा बरगयारि थांदों जोंनिफ्राय जोंनाव खाम्फा होननाय जों सिनाया बेखौ लात मार जों मोनायाव थिगसे आरो सानै स्टाइल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं थाबैनो मिन्थिगोन नोंसोरो ए प्रमद टु ए किबा टु बेफोर माबायदि सोदोब जेरैबायदि इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुङो बेयो बर' रायजो राजानि थाखाय संग्रामि बर' रायजो राजानि थाखाय माब्लाबाबो एक्सेप्टेबल नङा गाइस बे समाव आंनि चेनेलाव नोंथांमोनजों हाजिर जाफैलायबाय दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला माने जोबजासे नायलांला बायदो आरो ओमफ्राय मोजां मोनाबा जोख्लोबला हरबानो जाबाय बोखारला हरबानो जाबाय आरो दा नमस्कार लोगोफोर मा जाबावनो आदै राकेश बिराद दुखुनांथाव आरो दिनै नोंथांमोननि जेनाखि इउपिपिएल माने सान्थौ आरो सानस्रिजों बुंफबनाय आदर्श गोनां इउपिपिएल दोलोआ दिनै बे समाव जोबस्रांफैबाय आरो गैला धंस जाबाय होनो बिदिखौ आरो दा दिनै अब्लाबो बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायखौ माने नागाराखै आरो माने बिथोराव बिथांमोनाबो मिथिगौ माने जोबस्रांबाय इउपिपिएलआ होननानै अब्लाबो रायजो राजाफोरनि सिगाङाव महरखौथ' देखायनांगोन नालाय नङा होमब्ला आरो आदै राकेश बिथां फाग्लाया बिराद बोरैबा बुंलाबायबावदों माने गाव माब्लाबाबो बिपिएफ दोलोआव थाङा जाहैदों ओमफ्राय माने फाइनालाव बिपिएफ दोलोनिफ्रायसो माने इउपिपिएलआव ज्राव लाबोफिनजोबगोन जाहैदों दा बेफोरबायदिनो प्रतिश्रुति होलाबायो फाग्लासो बिराद गिदिर प्रतिश्रुति आरो दा बेफोरबायदि होनना प्रतिश्रुति होलांबाय आरो दिनै नुहुरखागौ रायजो राजा बिथांमोना दिनै बुजिजोबखाबाय बे नरक देशआव जेबो गैया होननानै नरक देशआव थांनाय माने जोबस्रांहैनाय होननानै फाग्ला बे नरक देशआव सोरबा आगान होबावो आदै राकेश नोंथांमोननि नरक देशआव रावबो थाला दिनै सानफा एफा नरक देशनिफ्राय खारगासिनो दं सोर दंबावो मोनसे समाव नोंथांमोना बुंदोंमोन ना बिपिएफ दोलोआव माने मोजां मानसि गैला मोजां दैदेनगिरि गैला बे बिपिएफ दोलोआ थांनानै थाला होनलाबायाखैमोन आदै राकेश दा बेफोरखौ बावदों दा दिनै जों बुंनो हाबाय नोंथांमोननि नरक देशआव थानाय जेनाखि इउपिपिएल दोलो दिनै सोर मोजां दैदेनगिरि दंबावो सोर आखा फाखा दैदेनगिरि दंबावो आरो प्रमद बन्दु बिथाङाबो दिनैहाय एमपि जाहैनो थांगासिनो दं जाय दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोखौ एबा रिजनेल दोलोखौ सालायोमोन दिनै बै दैदेनगिरि गैयाब्ला बे इउपिपिएल दोलोआ बोरै थांबावनांगौ सोर खुंबावनांगौ बे इउपिपिएलखौलाय दा बेफोरबायदिनो आरो दा बिथांमोनहा माने रायजो राजानि मावनायाव जोंनि बिटिसिनि मावनायाव बिथांमोनहा फैलार जादों दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोना माने बान्दो बायनायफोरबायदि बान्दो बायब्ला जे बान्दोखौ हथार मथार माने होथेफिननो हाया बेफोरबायदि अबस्था जादों आरो दा बिदिनो दिनै एसे गाबोन एसे सामफ्रामबो माने खारनायजोंनो इउपिपिएल सेस रायजो राजा नोंथांमोन मा होनो गान्देवला राजा थारमाने खाम्फा बरगयारि सार बिथाङाबो माने नरक देशआव थांदोंमोन आरो सोरगोनिफ्राय माने साबद्रायबाय नालाय एसे माने नरक देशआव थांनानै नायसै होननानै बिथाङाबो नरक देशआव थांनानै नायबाय आरो दा बिथाङाबो थांनानै नायबाय जेबो गैया अन्थाइल' हारां हाथां माने सेस आरो दा थांनानै बिथाङाबो गिबाय आयौ माथो जेबो गैया दा बिदि जाहैदों माने खाम्फा बरगयारि सार बिथांनि काहानियाबो आरो दा जेबो गैया माने थाखा फैसाल' दं माने जेबो गैया आरो ओमफ्राय मा दङ माने हिन्जाव होननाय बुस्थुआ बारा दं आरो बे जायगायाव ओरैबायदि बारा माने बुंनानै फोजोबनो हाया आरो दा लास्ट पर्यन्त बिथाङाबो जेबो मोनहैयाखिसै दा फाइनालाव माने बिथाङा एमसिएलए गादिखौ मोनहैबाय बे नरक देशआव ओमफ्राय जोबथारनायाव सोरखौ मोनहैबावदोंमोन मेदामखौनो मोनबोबाय दाना माने नरक देशआव सिख्लाफोर ज्राव नालाय बिथाङाबो माने गान्देवला राजा सार बिथाङाबो माने मेदामखौ मोनबोबाय आरो बिराद लाब जादों आरो बेहा माने नरक देशआव थांनानै फारसेथिं एमसिएलए मोनहैदों
ओमफ्राय बिनिफ्राय मेदामखौ मोनबोदों बे नरक देशनिफ्राय आरो दा बिनिफ्राय देरसिन आरो माने गोजोनथाव माथो दंबावो नङा होमब्ला दा बेफोरखौनो सोरबा सोरबा मोनैया माने नरक देशआवनो माने जोबैयो आरो दा बेफोरबायदि दा दिनै बिथाङा फैनो रोंदों बिराद जों साबायखर होनांगोन दा बिथाङा बै समाव सोरगोनिखामोन दा बबेबा खेथ्रआव माने सोरगोनिफ्राय जोख्लाय हरजानानै नरकआव थांदोंमोन दा बिथाङा माने दायफोरखौ सिखार खालामनानै दिनै सोरगो देशआव फैफिनबाय आरो दा मोजांनि बाथ्रा आरो दा बुंनो गोनां बाथ्रा एसेबां मानि गैया दिनै रुंगल बर' आदा बिथाङाबो दिनै बिराद बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जों नुबाय थादों आरो ससियेल मिडियायाव ज्राव ज्राव दिनै बिथाङाबो बुंदों माने प्रमद बन्धु बिथांखौ हाग्रामा महिलारिया बिराद इनसाल्ट खालामदों होननानै दुखु मोनदों आरो दुखु मोनदों थोजासे दुखु मोनदों दा आं बिनि सिगां बेखौनो बुंगोन आदा रुंगल बर' नोंथां बै समाव जेब्लानाखि BPF दोलोनि सरकारा गैलामोन अब्ला UPPL दोलोनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय दैदेनगिरिनिफ्राय लानानै गासै माने मावथि बिथांमोनानो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ बेसेबां इनसाल्ट खालामदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बेसेबां मा बुंदोंमोन बै समाव नोंथांमोना बुंदोंमोन बिथाङा बर' जाथिनि सासे जोलैनि हांगार बुंदोंमोन बर' जाथि फानग्रा ST फानग्रा BTC फानग्रा होननानै बेसे गिदिर गिदिर बाथ्रा बुङामोन नोंथांमोना UPPनि नेताफोर आरो एबसुनि मानसिफ्रा दिनै फाइनालि रायजो राजाफ्रा नुबाय आदा रुंगल नोंथां दिनै जाथि फानग्राया सोर ST फानग्राया सोर बर' जाथि फोजोबस्रांग्राया सोर BTC फोजोबस्रांग्राया सोर दा बेफोरखौ बावदों आदा रुंगल नोंथां दिनै फैगौ समाव जेनाखि नोंथांमोननि राजनितिनि जेनाखि केरियार बे राजनिति केरियारा बेयावनो जोब्बाय आरो नोंसोरबायदि बे साथाम साब्रै बेक्तिखौ BPF दोलोआव जायगा होनाय मानि बे BPF दोलोआवबो मालाबा गाज्रि भाइरास हाबगोन होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै प्रमद बन्धु बिथां होनदो दिनै इउजि ब्रह्म बिथां होनदो दिनै राकेश ब्रह्म बिथां होनदो रन्जित बसुमतारी बिथां होनदो दिनै बिथांमोनखौ लानाय मानि बे BPF दोला सेस जागोन रायजो राजा नोंथांमोन आरो हिनजावफोरनि मादाव माने मा होनो बिना गयारि मेदाम मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोबां बाथ्रा बुंनो गोनां दं होननानै आं सानाखै दा आदा रुंगल बिथांखौ बुंनो गोनाङाथ' गोबां बाथ्रा दं अब्लाबो बेकग्राउन्डखौ लानानै राजनिति फोथाराव बांद्राय बुंनाया मोजां जानाय नङा आरो दा बिथाङाथ' मा बुंबावनो दिनै प्रमद बन्धु बिथां सोरबा दिपेन बर' बिथां थारमानि UPPL दोलोनि मानसिफोरखौ जुदि सोरबा BPFनि नेताफ्रा सोंखारिब्ला बिथांमोना गोरबो बिखा गावफ्लेयो बिखा खामग्लियो माने खर'आव अरनाङो आरो दुखु मोनो नाथाय BPF दोलोनि नेताफोरखौ गावसिनि नेताफ्रा सोरबा प्रमद बन्धु बिथांमोना सोरबा रन्जित बसुमतारी बिथांमोना सोरबा माने A to Z लिडारफ्रा जुदि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ सोंखारिब्ला बिथांमोना बिखाबो गावा दुखुबो मोना खर'आवबो नाङा मेलेमावबो नाङा आरो बिथांमोना सान्थि मोनो होमबा दिनै रुंगल बर' आदामोनखौ मा बुंगोन दिनै बिथाङा बुंदों प्रमद बन्धु बिथाङाबो गोबाव बोसोर जाथिनि थाखाय संग्राम खालामदों आरो बेजों लोगोसे मानाव गेदेर महिलारि सार बिथाङाबो जाथिनि थाखाय संग्राम खालामदों दिनै सानैबो बर' जाथिनि नेता अब्लाबो रुंगल बर' बिथांमोननि गोसोआव जों मा नुयो दिनै जाथिनि एसेबां खामानि मावनानैबाबो दिनै BTCखौ ब्लाव ब्लाव दिनै जोंब्लाव होनानैब्लाबो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेबो मावाखै BTCआव जेबो उन्नति खालामाखै बर' जाथिनि जेबो मावाखै बेफोरबायदि बुंनो माब्रै हायो आदा रुंगल नोंथां दिनै प्रमद बन्धु बिथांखौ जुदि माबा मोनसे बुंब्ला नोंथांमोना दुखु मोनो दा बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिगौ दिनै रुंगल बर' बिथांमोननि मेलेमा मा मेलेम बिथांमोननि मेलेमाव मा दं दिनै दिपेन बर' बिथांमोननि मेलेमाव मा दं रायजो राजाफ्रा मिथिगौ दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरकारा जुदि गासै UPPLखौ एबा मा होनो UPPL सरकारखौ जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव गथायनानै
दिनै सरखार सालायामोनब्ला बे UPPL सरकारा थारैनो जोरबावगौमोन होननानै जों सानो रायजो राजा नोंथांमोन। दिनै UPPLआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै सालायनांगौआ दिनै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादजों बे सरकारा सालायजादों, जायनि थाखाय दिनै सिलिंखार जादों। आरो मोनसे बुंनो गोनां बाथ्राया बेनो, आरो बुंब्लाबो बिथांमोना दुखु मोनगोन, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव माबायदि दैदेनगिरिया थायो आरो सोर दैदेनगिरिया जोंनि सोर रायजो राजाफोरखौ मा बेबहार खालामो, दिनै बेफोरखौ रायजो राजाफ्रा 0निफ्राय लानानै 100सिम मोनथिगौ। बैफोरबायदि दादागिरि गुन्दागिरि जेनाखि आफादफ्राव थानानै दिनै जाथिखौ दैदेनोब्ला, जाथिखौ सालायोब्ला, दिनै BTCखौ सालायोब्ला बैफोरबायदि आफादफ्रा जोंनि गेजेराव थांनानै थागोन दा रायजो राजा नोंथांमोन। दा जिखुनु रायजो राजा नोंथांमोन, दिनै मानाव गिदिर महिलारि सार बिथांखौ गाज्रि सोंखारिब्ला, इनसाल्ट खालामोब्ला माने जेबो उसुबिदा गैया आरो रुंगल बर' बिथांमोननि बायदिब्ला माने गोसोआवबो नाङा, बिथांमोना बर'नि थै गैया जाहैदों। खिन्थु सोरबा दिपेन बर' प्रमद बन्धु बिथांखौ जुदि सोरबा रायजो राजाफ्रा जुदि बखियोब्ला, सोंखारिब्ला बिराद माने मा होनो बिदिखौ माने दुखु नाङो, बिथांमोना गोरबो बिखा माने खामग्लियो आरो। दा रायजो राजा नोंथांमोन दिनै बांद्राय बुंला, बेखिनियावनो दोनबाय आरो नेक्स्टआव माने थांनानै थायोबा लोगो मोनफिनगोन आरो। थेंक इउ।